हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा दिनैनि कन्टेन्टआ एसे आलादा लोगोफोर, बेनो जाबाय चेनेल प्रमोशन खालामनाय आंनिनो गोदान चेनेल खुलिबाय सेकेन्ड चेनेल। दा बे नामा जाहैबाय बड' स्किम निउज। थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन। दा आं बेखौ खुलिनायनि जाहोना जाबाय लोगोफोर, बेयाव आं स्किमनि आपडेट होबाय थासिगोन। नोंथांमोना जायखिजाया स्किमनि आपडेट बेयावनो मोनगोन, जेरै स्कलारशिप, बेनिफ्राय राङारि अनसुंथाइ सरकारनि एबा फाइनान्सियेल एसिस्टेन्स। दा नोंथांमोना बेफोरबायदि स्किमनि बागै आपडेट मोनबाय थानो नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन। आरो बे चेनेल नामा जाहैबाय बड' स्किम निउज। थ' नोंथांमोना जेब्ला इउटुबाव थांगोन अब्ला बड' स्किम होनाय लोगो लोगोनो आंनि नैबेबायदि लग' ओंखारबोगोन। थ' नोंथांमोना बेखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दा लोगोफोर जों थांसै इउटुबाव, बेनिफ्राय जोङो नायनोसै चेनेलखौ। नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड दङ साबस्क्राइब खालामदो आंनि भिउवार्स लोगोफोरा। स' लोगोफोर जों थांसै दा इउटुबाव। दानिया नोंथांमोना इउटुब अपेन खालामदो, बेनिफ्राय नोंथांमोना बड' स्किम लिरबानो जाबाय। स' जेब्ला नैबेबायदि बड' स्किम लिरगोन अब्ला नैबेबायदि लग' फैगोन आंनि, नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनानै साबस्क्राइब खालामनो हागोन। दा बे आं लग'आव थुनोसै चेनेलाव। दा बेयाव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि फैदों। दा नोंथांमोना बेयाव स्किमनि आपडेट मोनबाय थागोन। थ' बेखायनो जायफ्रा स्किमनि बागै नोंथांमोना भिडिअ नायनोब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आरो बे चेनेला लोगोफोर दायो साबस्क्राइबारा 400 सामथिं जानानै दङ। आं हाइड खालामथ'दों, नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो। जेब्ला 1K जागोन अब्ला आं बेयाव गासैखौ श' खालामगोन। दा नोंथांमोना बड' स्किम निउस होबानो जाबाय। थ' नोंथांमोना नैबे चेनेलाव साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना सेलेक्ट अल होनानै नैबे बेल आइकनखौबो थुनानै लाबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना जेब्ला आं स्किमनि भिडिअ खालामगोन अब्ला नोंथांमोना थाबैनो नटिफिकेसन मोनगोन। आरो जाय नोंथांमोना चेनेलाव साबस्क्राइब खालामबाय नोंथांमोननिसिम जोबोद गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' आसा खालामो नोंथांमोनखौ उनाव लोगो मोनगोन होननानै। थ' दानिया लोगोफोर जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बड' स्किम निउसखौ। नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन।